हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स' लोगोफोर अब्ला नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय डिएन एन्टारटेनमेन्ट इउट्युब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय आरो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। नोंथांमोना बे भिडिअखौ मानि थाखाय लाबोदों नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। स' लोगोफोर बिदिब्ला जों भिडिअखौ नायलांदो। जोंनि सासे बर'नि इउटिउबार सासे एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बिथाङा गोजोननाय मोन्दों गावनि गोजोननाय हिन्जावखौ न'आव लायफिननायाव मोनबोफिननायनि थाखाय बिथाङा जोबोद खुसि आरो गोजोननाय मोन्दों। आंबो गोजोननाय मोन्दों, नोंथांमोनाबो गोजोननाय मोन्दों जानो हागौ। बिथांनि भिडिअफोरा जोबोद इन्टारेस्टिं जायो, नायनो जोबोद मोजां जायो आरो नोंथांमोनाबो सानखाबाय जानांगौ बिथांखौ जेबो बुंला आरो निमाहा होलायफिनबाय। आरो बे भिडिअआ जास्ट एन्टारटेनमेन्टनि मोनसे क्लिप। बिथांनि बे क्लिप हिन्जावखौ लायफिननायाव मोनबोफिननायनि बे क्लिपखौ आं ससे होनो नागिरदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय। जेब्ला हिन्जावखौ लायनानै मोनबोफिनो अब्ला बे न'आव मोनसे डान्स मारिदों आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय। जेब्ला हिन्जावखौ न'आव लाबोफिननानै मोनबोयो बेनि खुसियावनो आङो आंनि बे भिडिअ आगारनायाव माबाफोर गोरोन्थि जादों नामा एबा भुल जादों नामा? नोंथांमोना भुल जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरब्लानो जाबाय। आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरब्लानो जाबाय। दासिमनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंब्ला लाइक खालामब्लानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होलांब्लानो जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो बयखौबो लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बाय बाय।